खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 आघोन 1436 मायथाइ एबा 15 डिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय जौगानाय गोग्लैनायजों बुंफबनाय सान जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरारि जिउआव गोसोआरि नारसिनथाय मोननो हागौ। जुदि बिदा फंबायफोरजों सम्पथिजों सोमोन्दो गोनां माबाफोर नांलायनाय दं, अब्ला बेनि सायाव सिरि थानाया साबसिन जागोन। राङारि आयदाफोराव नोंथांनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा सिगांनि रां थिसननायनि मुलाम्फा मोनगोन। मोनाबिलियाव नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनैनि साख्रियाव नोंथाङा मावख'आरि थाखोजों समाजारि जानांगोन। दावराव दावसिनिफ्राय गोजानाव थानांगोन। फाननाय बायनाय फाननायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मोजां दर-दाम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै खामानि मावथायाव नोंथांनि सन्माना बांगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि साना मोजां जागोन आरो खामानिनि जायगायाव गोहोम आरो मान सन्माना बांगोन। दिनै नोंथांनि बिफाजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि बिफानिफ्राय माखासे गोनां सुबुरुन मोननो हागौ, जाय नोंथांनि थाखाय जोबोद बाहायजाथाव जागोन। जायफोरा साख्रिनि थाखाय नाजागासिनो दं, बिसोरो साख्रिजों सोमोन्दो थानाय माखासे मोजां खौरां खोनासंनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। आथिखालाव मिथुन राशिनि थाखाय नोंथांनि सानखौ धोरोम आरो सुबुं अनफावरि हाबाफोरावबो बारहोनाय जागोन। नोंथाङा सोरखौबा गोनांथि गोनां सुबुंखौ हेफाजाब होनानै गोसोआरि खुसि मोनगोन। जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइनि थाखाय गुबुन हादोराव दावबायनो सानदोंब्ला, दिनै नोंथाङा बे खामानियाव जाफुंसार जागोन। दिनै बेलासियाव माखासे हरखाब खौरां खोनासंनायनि उनाव नोंथाङा दावबायनो गोनां जानो हागौ। जुदि नोंथाङा दासिमबो गावनि जिउ लोगोरिखौ गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों सिनायथि होआखै, अब्ला नोंथाङा दिनै बिसोरखौ सिनायथि होनो हागोन। नोंथांनि मोजां मोनलायनाया दिनै रमान्टिक जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय मुलाम्फा जागासिनो थानायखौ नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों बायगन गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा नोंथांनि फालांगियाव मुलाम्फानि खाबुफोरखौ सिनायनांगोन आरो बेफोरखौ मुलाम्फा खालामनांगोन, जाहाथे नोंथाङा आसा खालामनायनिफ्राय बांसिन मुलाम्फा मोननो हायो। फालांगियाव दिनै मोनसे गोरोबथाखौ थि खालामनो थाखाय नोंथाङा गोबां नाजानांगोन। नाथाय मोजां बाथ्राया बेनो दि बे गोरोबथाया नोंथांनो गोलाव सम गान्थियाव गोबां मुलाम्फा होगोन। दिनै नोंथाङा गावनि गोसोनि माखासे बाथ्राफोरखौ गावनि बिमा-बिफाजों खोन्थागोन, जाय नोंथांनि गोसोनि बोजाखौ बाङाइ खालामगोन। नाथाय बेलासियाव नोंथाङा माबा मोनसे बोथोरारि बेरामजों नाख्रेबजानो हागौ। बेनिखायनो गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां आरो दावगालु जागोन। नोंथाङा गोहो आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन, जाहाथे नोंथाङा नोंथांनि गासैबो थाबथानाय खामानिफोरखौ फोजोबनो हायो। नोंथांनि जायखिजाया खामानि जाय गोबाव समनिफ्रायनो गोबाव जानानै दं, बेखौबो दिनै फोजोबनो हागोन। नाथाय साननि गिबि खावसेया नोंथांनि थाखाय बांसिन मोजां जागोन। बेनिखायनो सोरखारि सेक्टराव खामानि दंब्ला साननि गिबि बाहागोआव फोजोबनो नाजा, नों जाफुंसार जागोन। आथिखालाव जुलि जानाय जिउआव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गोजोन आरो आंगो बुब्लिफोर बारहोनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कन्या राशि। नोंथाङा बेरेखा आरो सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगौ। नोंथांनि खामानिखौ सांग्राङै माव।
मानसिफ्रा मेगन सानो हागौ आरो नोंथांनि खामानिखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ। दिनै नोंथाङा गावनि गावारि जिउआव गावनि बिमानि खाथियाव थानो हागोन। नोंथाङा गावनि बिमानिफ्राय मदद आरो अननाय मोनगोन। साननि नैथि खावसेया मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव बांसिन साबजाथाव नुनो मोनो। दिनै बेलासियाव नोंथाङा मोजां मोनग्राफोर आरो लोगोफोरजों रंजाथाव बुब्लिफोर बारहोनो हागोन। दिनै गोथाव आदारबो खुंनो हायो। नोंथांनि बबेबा लुबैनाया जाफुंहोयोब्ला गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव फिथाइ लाबोदों। दिनै नोंथांनि गोहोम आरो गोहोआ नोंथांखौ सिगांथिं लांगोन। नोंथाङा नोंथांनि रोंग'थि आरो गोहोजों गावनि सिनायथि होनो हागोन। फरायसाफोरा दिनै सोलोंथाइनि बिथिङाव मोगा-मोगि जानांनाय जेंनानिफ्राय रैखा मोनगोन, जाय बिसोरखौ खुसि खालामगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि सायाव रां थिसननो लुबैयो, अब्ला थारैनो गावनि जिउ लोगोरिजों सुबुरुन ला, नङाब्ला नोंथांनि राङा थाबथानो हागौ। जुदि सासे सोद्रोमाया हाबानि थाखाय आरजाथाव, अब्ला दिनै बिनि थाखाय मोनसे मोजां थांखि फैनो हागौ। नोंथाङा आरिमु देंखोआव गोसो होगोन। नोंथाङा गथ'फोरजों सोमोन्दो लाखिगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि सोरबा सासे बाहागिनि बेरामनि थाखाय एसे जिंगा जानो हागौ। नोंथांनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। वृश्चिक राशि। दिनैनि साना सरासनस्रायै थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। दिनै नोंथाङा फालांगियाव मोजां रां आरजिगोन, जाय नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफाखौ बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनो लांनो सानथांखि लानो हागौ। जुदि नोंथाङा दावबायनो थांगासिनो दं, अब्ला नोंथांनि मुवा बेसादफोरखौ जोथोन ला, नङाब्ला खोमानो एबा खावनो गिनाय थागोन। दिनै रांनि जायखिजाया लेनदेन खालामनायनि सिगां नोंथाङा गावनि फंबायफोरजों सुबुरुन लानांगोन। दिनै जायखिजाया खामानि मावनायनि बागै नोंथांनि गोसोआव मोनसे सिनाय मोनै गिनाय थानो हागौ। जुदि नोंथाङा अनलाइन एबा फनाव माबाफोर लुबैनाय मोनोब्ला नोंथाङा सांग्रां जानाया मोजां, नङाब्ला बेयो खहा खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा न'आव एबा फालांगियाव गोसो मोन्दांथियाव जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। गोसोआरि मावथाय आरो थिरांथाफोरा खहा गोनां जानो हागौ। दिनैनि साना नखरारि जिउआव मोनसे मोजां सम जागोन। गासैबो सोद्रोमाफोरा गावजों गाव हेफाजाब होगोन। जुदि दिनै नोंथांनि बिदा-बिनानावफोरजों माबाफोर नांलायनाय दं, अब्ला बेयो जोबगोन। दिनै खामानि मावग्रा सुबुंफोरा मोनाबिलिसिम माबा मोनसे मोजां खौरां खोनासंनो मोनगोन। दिनै स्टक हाथायाव रां थिसनग्रा सुबुंफोरा सांग्रां जानानै रां थिसननांगौ, बिसोरो खहा जानांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। आथिखालाव मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा मोनसे सम्पथि मोननानै गोजोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिबुंथि आरो आखुजों फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। दिनै नोंथांनि गोहोम आरो सन्मानाबो बांगोन। साख्रियाव नोंथाङा दिनै मावख'गिरि थाखोनिफ्राय लामा दिन्थिनाय आरो मदद मोननो हागोन। दिनै नोंथाङा गावनि बिमा-बिफानि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। हाबा जानाय जिउनि बेलायाव नोंथांनि साना साबजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रानि थाखाय गोसोआरि नारसिनथायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। जुदि नखराव सोरजोंबा गोसो आरो जेंनानि फारागथि दं, अब्ला नोंथांनि गेजेराव गोरोबलायनाया बांनो हागौ। बेनिखायनो संयमजों खामानि माव। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दिनै गुबुन मोनसे खाबु मोननो हागौ, नाथाय नोंथाङा बे एखे साख्रियावनो थानाया साबसिन जागोन। दिनै नों फालांगियाव मुलाम्फा मोनगोन, नाथाय दिनैनि साना नोंथांनि थाखाय जाब्रबथायारि खरसानि सान जानो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब।
मीन राशि साख्रिनि फालांगिनि थाखाय दिनैनि साना मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। दिनै नोंथाङा आयनि गोदान फुंखा मोनगोन। आरोंदायारि आयदायाव खामानि मावग्रा थागिबिफोरा दिनै गोबां मोजां आरजिनायनि खाबु मोनगोन। नाथाय नोंथांनि बेरेखाफोरा दिनै सांग्रां जागोन, जायजों नोंथाङा सांग्रां जानांगोन। दिनै नोंथाङा नखरनि गथ'फोरनि फारसे गोजोननाय मोनगोन। मोनसे दावबायनायनि बिथांखि लानो हायो। धोरोमारि सानथौनि फारसे नोंथांनि गोसो जानाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।